स्निजिबाथि भारत उदांस्रि सान 15 आगस्ट 2021 सेथि फालिनाय हाबाफारि बर' कछारी अनसाय गाव हायुङारि खुंथाइ थावनि गाहाय मावखुलि बर' कछारी अनसाय गाव हायुङारि खुंथाइ सानजारि नोगोर सिमेन्सापुरि धेमाजि हांख्रायलाय मानगोनां गेदेमा गेदेमाजो बयनिसिमबो सिबिनाय जासिहरबाय 15 आगस्ट 2021 स्निजिबाथि भारत उदांस्रि सान बर' कछारी अनसाय गाव हायुङारि खुंथाइनि बानजायनायाव फालिनो लानाय सेथि हाबाफारियाव बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार होनो बयखौबो खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। हाबाफारि बायदियै दं फुंबिलिनि 8:30 रिंगायाव माहारियारि फिलफिला बिरहोनाय बिरहोगिरि मुस्रि मिहिनेश्वर बसुमतारी गाहाय मावफुं सोद्रोमा बर' कछारी अनसाय गाव हायुङारि खुंथाइ फुंबिलिनि 9 रिंगायाव आलासिफोरनो मान बावनाय मुस्रि गाम्बारु मुसाहारि मासिगिरि बर' कछारी अनसाय गाव हायुङारि खुंथाइ मुस्रि सृजन बसुमतारी लेङाइ मासिगिरि बर' कछारी अनसाय गाव हायुङारि खुंथाइ मावफुं सोद्रोमाफोर बर' कछारी अनसाय गाव हायुङारि खुंथाइ फुंबिलिनि 9:30 रिंगायाव बर' समाज सिबियारिफोरनो मान बावनाय फुंबिलिनि 10:30 रिंगायाव रेजेंगा आदार जानाय। गोजोन्थों।